दा गोजोननाय होबाय अननाय आरो मोजां मोननायखौ गोजोन्थों खुलुमबाय गोदाननि बोसोर गोदाननि बयखौबो नुलायनानै खन्थाइगिरि रायथाइगिरिखौ नुलायनानै इसिबां मोजां मोनदों जा प्रिन्सिपाल सारमोनबो दंमोन गिदिर गिदिर बाहाय फैदोंमोन मोनसे जखायसेल' जा मालाबा जानो मेथाइखौ जों बिदियाव खना होननानैबो जों बुङा बाथ्राया जाहैबाय खन्थाइगिरिफोरजों जोंहा लोगो मोननानै खोब मोजां मोनबाय आरो जोंनि बै समनि रिटायार्ड जानाय प्रिन्सिपाल सार IAS रिजु सारमोनजों लोगो मोनलायनानै गोसोखौ जों मोजां मोनबाय बे आंनि फिसाला नयन आच्छा आंनि फिसाला नयन बियो आंनि देंखोजोंनो रोजाबनो रोंथारो ओरैबायदि रोङो आंनिफ्राय साबसिन हाबाय बेफोरखौ जोंहा आंनि गोसोआव बोर बिनानै I'm just